Hello guys, आंनि गोदान भिडिअआव गासिखौ बरायनाय जाबाय बड' लकेल ब्लग इउटुब चेनेलाव। होमबा नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादो। आङो दा नै सालबारि रुकुइ गिजा हाबा जानो थांनो नागिरदों। होमबा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायदो दे। 2000 years later. Thousand years later. नै हाबा थिलियाव फैबाय आरो ना। हाबा जानो मोनफैबाय नै। सस्था फैबाय। थांबाय दं। नै जाबाय डाइनिं ओंखाम जाग्रा। ओइजों आरो आलासि जिरायग्रा इफोरो। Thousand years later. Huh? 2000 years later.